खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंनि आसामनि MLA नि इलेक्शना जासिगोन नोंथांमोना थिगखौनो खोनादों जोंहा दा बावैसो इलेक्शन कमिशन अफ इन्डिया जोंनि आसामनि MLA नि इलेक्शना खै थारिखनिफ्राय जानो थांगासिनो दं खै थारिखआव भट होनाया जागोन खै थारिखआव रिजाल्टखौ होगोन दा बिनि गासिबो खालारखौ जोंहा होबाय दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलां जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो जोंनि नैबे आसामनि MLA नि इलेक्शना खै थारिखआव जानो थांगासिनो दं बेखौ दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थागोरबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो इलेक्शननि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो मानो होनोबा जोंहा इलेक्शनाथ' जासिगोन नालाय दा बेनिखायनो आं बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम इलेक्शननिबो आपडेट हरबाय थागोन दा नोंथांमोना नुखाबाय जानांगौ नै एबा नोंथांमोना मिथिखायो जानांगौ जोंनि नैबे आसामाव गासै 126 जोंहा MLA नि जोंहा सिट दङ दा बिनिफ्राय जोंहा गेजेटेड नटिफिकेशना गाबोन होगोननो जोंहा गाबोन 16 मार्च गाबोनसो गेजेटेड नटिफिकेशनखौ होगोन दा बिनिफ्राय नमिनेशन होनायनि जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय जायफोर इलेक्शन दारायनो सानदों दा बिथांमोना गावबागावनि नमिनेशनखौ मार्चनि 2 थारिखनि बिथोराव एबा 2 थारिखसिम बिथांमोना नमिनेशनखौ होनो हागोन दा बिनिफ्राय बे नमिनेशन होनायखौ स्क्रुटिनि खालामनाया जोंहा मार्चनि 24 थारिखआव जोबगोन जाहैबाय दा बिनिफ्राय जायफोर केन्डिडेटफ्रा जेनेबा देरहानाय नंला एबा गोसोफ्रा सोलायनानै जुदि गावबागावनि नमिनेशन होनायखौ जुदि बोख्लायना लानो सानदोंबा एबा इलेक्शन गेलेला होननानै जुदि नमिनेशनखौ बिथांमोना उइथड्रल खालामनो सानदोंबा बिथांमोना नैबे मार्चनि 24 थारिखसिम बिथांमोना बोख्लायनो हागोन जाहैबाय लास्ट डेटआ बे जाहैबाय दा बिनिफ्राय जोंहा भट होनाया माब्ला जागोननो भट होनाया जोंहा एप्रिलनि 9 थारिखआव जागोन दा नोंथांमोना मिथिबाय जानांगौ एप्रिलनि खै थारिखआव एप्रिलनि 9 थारिखआव जोंहा भट होनाया जासिगोन बैसागुनि सप्तासे सिगाङाव जासिगोन भट होनाया जोबोद मोजां होननानै बेखौ बुंनो नांगोन दा जोंहा भट होखालि जोंहा मा दिन जायो ओइदिनखालि जोंहा बिस्थिबार खालि जोंहा भट होनाया जागोन एप्रिलनि 9 थारिखआव दा बिनिफ्राय जोंहा रिजाल्टखौ माब्ला होगोन रिजाल्टखौथ' नोंथांमोना मास मोनसे नेनो नांगोन मानो होनोबा रिजाल्टखौ मेनि 4 थारिखआवसो होगोन नै नोंथांमोना डेटखौ नायदो नै डेट अफ काउन्टिं दा जोंहा नै खै थारिखआवनो जोंहा मेनि 4 थारिखआवसो MLA इलेक्शननि रिजाल्टखौ होगोन दा बिनिफ्राय जोबोद मोनसे मोजां खौरां बेबो जाहैबाय फेज 1ल' बेहाय फेज 2 फेज 3 बेबादि गैया खेबसेयावनो फुरा 126 नैबे जोंनि समस्थियाव खेबसेनो इलेक्शना जाजोबगोन सिगांनि जा इलेक्शन जोंहा जादोंमोन MLA इलेक्शन सिगां माबानियाव दा बैहाय जोंहा मोननै फेजाव जादोंमोनदां आं गोसोआव माबानाय बायदिबा मोननै ना मोनथाम बेबादि फेजाव जादोंमोन आरो दा जिखियानो जाया मानो मोनसेनि बारा फेजाव जादोंमोन सिगांनि इलेक्शनाव नाथायबा बे बाराव हले मोनसे फेजावनो जोंनि आसामनि MLA नि इलेक्शना जानो थांगासिनो दं जोबोद मोजांनि बाथ्रा नोंथांमोना मिथिना लाबोदो जोंनि आसामनि MLA नि इलेक्शना खै थारिखआव जानो थांगासिनो दं भट होनाया एप्रिलनि 9 थारिखआव ओइदिनखालि जोंहा बिस्थिबार दा बिनिफ्राय इलेक्शननि रिजाल्टखौ खै थारिखआव होगोन मेनि 4 थारिखआव बोसोरसेनि लायलांबाय मास मोनसेनि उनाव मेनि 4 थारिखआव रिजाल्टखौ होगोन MLA नि इलेक्शननि रिजाल्टखौ दा नोंथांमोना दायो गासिबो मिथिना मोनबाय जानांगौ दा बावैसो जोंहा इलेक्शन कमिशन अफ इन्डिया एनाउन्समेन्ट खालामना होदों दा बिनि अनगायैबो जोंहा गुबुन स्टेटनाबो इलेक्शना जागोन आं नोंथांमोननिसिम बेखौबो एसे खोन्थाहरनो सानदों जेरै केरेलानाबो जोंहा इलेक्शना जागोन बेबो MLA नि इलेक्शन एसेम्बलि इलेक्शन पुडुचेरी बिनाबो जोंहा जागोन दा बिनिफ्राय वेस्ट बेंगलनाबो जागोन तामिलनाडुनाबो जागोन जोंहा बे इलेक्शना आं बेफोरखौथ' नोंथांमोननिसिम खोन्थाहरला नोंथांमोननिसिम आङो आसामनि इलेक्शना माब्ला जागोन आं बेखौ खोन्थाहरजोब्बाय दा बेखिनियावनो नोंथांमोना गासिबो दायो भिडिअनि कमेन्ट्सआव कमेन्ट खालामदो जेनेबा नोंथांमोना सोरनि दोलोनि माबाखौ पावाराव फैगोन बायदि नोंथांमोना मोनदों बबे दोलोनि खुंथाय गोहोखौ नोंथांमोना आसामाव फैफिनगोन बायदिखौ नोंथांमोना सानदों बेखौ गासिबो नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो बे भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबावथार बेखौले जेनेबा बबे दोला खै बेसेबांसो सिट देरहागोन बायदि मोनदों गावबागावनि प्रेडिक्शनखौबो नोंथांमोना दायो बे भिडिअखौ मुक्साव होखाबानो जाबाय दा बे भिडिअखौ गासिबो नोंथांमोना शेयार खालामनो हादो जाहाथे गासिबो मानसिफ्रानो जोंनि आसामनि MLA नि इलेक्शना खै थारिखआव जानो थांगासिनो दं बेखौ मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों